जोबोद गोजोननाय मोन्दों फारसेथिंजायहाय माने दैमु नोगोर डिमाकुसियावहाय 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा दिनै गेवलां मेल बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो आङो बेवहाय मोनफैनानै गोबां जोंनि थुनलाइगिरिफोर दैदेनगिरिफोर राजखान्थिनिबो माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगो मोनफैनानै मोजां मोनदों। बाथ्राया बेल' गोबां जोंहा जेंना दङ दाबो बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोङो ज'यैनो खामानि मावनांगौनिबो गोनांथि दङ। जेब्लासिम जोङो ज' जानानै खामानि मावनो हाया बबावबा नङा बबावबा जोङो आरो गोमाजाफिननायबो खाबु दङ। ओंखायनो बाथ्रायाव जेरै दङ इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल बे बाथ्राफोरखौ जों बावनानै थाङोबा थिग जानाय नङा। बयबो बिनि फारसे बुजिखागौ बुजियोब्लाबो जोङो गोबां समावनो जोंनि जोबनो गैयै फारागफोरखौ जों फोजोबस्रांनो हालायैयाव जोङो फेलें जादों होनोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दिनैहाय जोङो बर' थुनलाइ आफादखौ जोनोम जानायनिफ्राय थांनाय 1952 मायथाइनि 14 नभेम्बरनिफ्राय बर' थुनलाइ आफादा बर' रावनि थाखाय थुनलाइ जौगाहोनायनि थाखाय जि खामानिफोरखौ मावबोदों बियो बाख्नायनो गोनां। बिथांमोननि गायसननानै गालांनायनि थाखायनो दिनैनि नैबे समसिम जोङो सौफैबाय। दिनै बर' रावा भारत संबिधाननि 90 फारियाव हाबबाय। नाथायबो बिनि गेजेरावबो जोंनि जेंनाफ्रा जोबाखै। दिनै सोलोंथाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि बिजोंनि बाथ्रा बुङोबा बर' बिजोंखौ लानानै सोरखारजों जोंनि रायलायनायफ्रा रायलायनायल' जादों। माखासे जाफुंनो दाबो गोबां आद्रा दङ। बिटिआर एकर्डनि दफाफ्राबो मावफुंजाजोबाखै। बेखायनो दहाय एसे आगोलाव बुंनाय खौसेथिया जोंनि गेजेराव गोनांथार आरो जेब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा अब्ला जोङो बबावबा नङा बबावबा जोङो बिब्दिनो मोननो गोनांनिफ्राय जोङो नासयजानायबो खाबु दं। दा जोङो गोरबो गोथौ गोसोजों जोंनि राव थुनलाइखौ जों बेसेबां आंगोयै अनसायनो हादों आजावना लानो हादों बे सोंनाय फैयो। आंथ' बिजिरनानै नायबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव ओंखारनाय रावफोर बा जोङो जि बाथ्राफोर बुङो बावहाय जों बेसेबांसिम रोखायै बर' रावखौ बुंदों फालाय रायलायदों फालाय बे मोनसे सोंनाय फैयो। आंनावनो सोंनायखौ लाबोनो लुबैयो आंबो बेसेबांसिम रोखायै बाथ्रा बुङो फालाय। दा नोंथांमोनहानो बिजिरनांगोन आरो नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों मोनथिहोनांगोन। दाथ' आंथ' नुयो गोबां दैदेनगिरिफोरनि खुगाफ्राव दाबो जोङो गोनां जाथारोबा आलादा बाथ्रा गुबुननि सोदोब बाहायनाय खिन्थु गावनिखौ सिगाङाव लाबोनो नाजायोबा मोजां। गावनिखौ बाहायनांगौ। बिमानि रावनिख्रुइ गावनि बिमानि रावनिख्रुइ गोदैसिन राव थानो हाया। गोरलैयै बुजिसिननो हायो फोरमायनो हायो मोनथिहोनो हायो। जोङो बे खाबुखौ जोंनो लानांगोन आरो रावखौ जों रायलायबा सोर रायलायबावगोन फालाय। जोङो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जाबाय बर' रावखौ बर' सोदोबफोरखौ जों बाहाया सोर बाहायगोन फालाय। दिनै अनजिमा साननायावबो नाय नोङो अनजिमा साननायाव 1 2 3 4 खौथ' जों बाहायनो नागिरा। जोङो हारसानिखौसो बांसिन बाहायो 100 200 300 होननायफोरखौ थाब थाब जों बाहायो नङा होमबा। एसे हमथा हमथा गाबथा रायलायोबा बेबो रोखा जागोन आंहा फोथायनाय दं। आरो सोमोन्दोनि बाथ्राया एफा मोजां मोजां बर' सोमोन्दो गैया होमबा। दिनै मा बुंनो नागिरदों जों गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमावबो नांबाय होननानै गुबुननिखौ बांद्राय लाबोनो नागिराखै होमबा। एसे नोजोर होदों ना माखौ नोजोर होदों जे जोङो बिमाखौ मा होनो दा एफा मोजां सोदोब दं बर'निनो आइ। बे आइ सोदोबखौ बुङालासे मा होननो नागिरो दा मामि। आरो बिफाखौ मा होननो नागिरखो दादि। बेबायदि होनो पापा बिदिसो होननो नागिरबाय। दा बेखौ बाहायथों नाथाय बर' हिसाबै जोंहा जोंनिखौनो बाहायग्रोनांगौ। एसे मोजांसिन आबै आबौ आइ आफा आमाइ आदै मादै आदा आब' फंबाय बिनानाव एसे मोजां। नाथाय बेफोरखौ बाहायालासिनो जों बबेनि फारसे आगान सुरनो नागिरदों बेबो साननो गोनां नङा होमबा। आरो दा बिजोंनि जि जेंनाफोर बेखौ सुस्रांनांगौनि खामानि मावगासिनो दं बर' थुनलाइ आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों खौसेथि बर' सुबुं आफादा मावदों बर'नि माहारि गौथुमफ्रा मावदों। जोङो बिटिआर सोरखार आरो बर' कसारि अनसाय गावारि खुंथाय दिनै मावगासिनो दं। गोबां बर'आ दिनै बर' राव रायनो रोङा गोबां ओनसोलाव गोबां जिल्लायाव। बिनि थाखायबो सोलोंनायनि खाबु जों खालामलायगासिनो दं फोरोंगिरि थिसननानै। दा बेफोर थोजासे नंबावा जों नाजालांबाय थानांगौ आरो नाजानायनि गेजेरजोंसो जों मोनसे समावहाय जोंनि थांखियाव सहैनो हागौ। आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ राव थुनलाइखौ लानानै जि मोनसे सिमां नुलांदों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बेफोर मोगथां जानाया गोरलैथ' नङा। बाथ्रा बुंनाया जेरै स्लिम स्लिम माने गोरलै जों बुङो मोगथां खामानि मावनो जाफुंनाया एसेबां गोरलै नङा। ओंखायनो इउनिटि मास्ट बि जोंनि गेजेराव उइ मास्ट बि इउनाइटेड। जों नुदों जितु बिदि जाहोनाव बेखौनो बुंबाय आङो बहुत माने बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ
मावफुंजाजोबाखै खोथा होदों रायलायनायाव मालाबाबो जोंनो मावनानै होआ बुङाखै राजखान्थियारिबो माबाफोर दं नामा दंनाय गैयै बेखौ आं दिनै बुंनो लुबैया जोङो नाजानांगोनथ' आरो जोङो बर' थुनलाइ आफादनि बेनो जोंनि मोनसे बुंनो थाङोबा जोंनि गोजामसिन आफाद होनांगोन बर' थुनलाइ आफादखौनो आरो बे आफादनि दारैनो जोंनि जि मोनसे राव थुनलाइनिफ्रायसो जागायजेननानै सोमावसारनाय जाबोबाय बेनि उनावहाय आलादा रायजो बिनायनि सोमावसारनाय जाफैबाय बे गासै माबाफोरखौ जोङो दिगफोरखौबो नायनानै खामानिफोरखौ जों मावलांनांगौ खौसेयैनो अब्लानो दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जाफुंनाया मोगथां जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो